bagurum Mosahaं rumbang khalai lananai Sanayası hankur jabai Nोंनि थाखाय सना फाग्ला बायदि आं जाबाय नोंनि थाखाय सना फाग्ला बायदि आं जाबाय बागुरुम मोसाहां रुमबां खानाय लानानै आंनि गोसोखौ खावना लांबाय नों आंनि गोसोखौ बोना लांबाय नों सना नोंनि थेखा सना नों खिन्थाखा बागुरुम मोसाहां रुमबां खानाय लानानै भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर माने भिडिअआसो बारा गोलाव जायासै गोलाव माने रिमिक्स सं मेथाइमोन ओमफ्रायो गासिबो होजोबोबा गोलावद्राय जायो आरो नोंथांमोना नायनो बागोन बेखायनो ससे होनसै ओमफ्राय नेक्स्ट टाइम मोननैसो दंबावो बेखौ हगारगोन बिदिनो नायलांबाय थागोनखौ आसा खालामो बेनि थाखायनो थेंक इउ आरो जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना लाइकआ दंखागोन नोंसोरो जायफोर मोजां मोनो आरो नङा जायफोर गोदान बिथांमोना साबस्क्राइब होलांदो दा थेंक इउ